खुलुमबाय लोगोफोर, नै जोंनिथिंनि मोब्लिबनि हाल-साला माबायदि जानानै दं। लोगोफोर, नै माबोरै बायस'जोबस्राबाय आरोना दाख्लैनि बारहुंखाजोंनो पुरा बायजोबस्रादों। दंफां बायनायजोंनो लोगोसे बेफोरबो कारेन्ट खुन्थाफ्रा बायजोबदों आरोना। नै बोरै जानानै दं कारेन्ट खुन्थाफ्रा बायनानै। बेफोरजोंथ' ज'जोबस्राबाय तारानो ज'जोबस्राबाय। कारेन्ट खुन्थायानो मोननै मोनथाम जाबाय आरोना बायनाया, मोनथाम जादों बायनाया जोंनि गामियाव आमजुलि बारिया सक खाथियाव। नैबे दंफाङानो बायनानै कारेन्ट खुन्थाया बायदों आरो बे दंफाङानो कारेन्ट खुन्थायाव सिरिबाय, बायबाय। मोनानि बार मोदायसोमोन आरोना बियो।